이러고 그 빨리 액션이 그저 살아봐 그이라네 마트 마시 가나 해봐 비시르 뭐냐 내 생각으로 란트란트네 바르바디 빌레라 타등 마트 생각을 흐서 남타나고 비서고 남타나고 까지 접하나고 무슨 생각 사나고 스타라나네 정리리 릉가미니 대야 보크레오서 굴루굴루 가라포 나들 새 수아스티 가라네 바이 남타나고 비서고 남타나고 오라이 살자면 남타나고 빵 마바 살래고 쓰는 거 쓰는 거 하이나 응감꾼자야 하는 거 응감꾼자야 응감자이 간 누구나 가리고 싶이 살래는 그거 가린 배 토똥바라는 비랑 발 많잖아 누리 바지 제 보존기야 문바다죠 뭉터다지 안 베시가고 마이리브 Jangan aku humna kena kau, bayi sengkau sana aku humna kita mencipta. Coba, sengkau aku sudah ambak kunci dengan sini. Papa, kasih fukan lagi sini apa sih kau? Tahu? Macam mana? Nunggu mana kamu ni siapa? Nunggu dah. Anjur humna nak sini. Ada gerai humna, ada gerai humna mencipta. Loa hura langkan mencipta. Bayi mandi, apa yang saya mencipta tadi bayi? Apa cina? Lepas bayi sedih mana humna ni? Jangan suka tadi berkeput kan yang gua ambil pergi. Engkau sana ni kamu citi tak boleh sepupu sana gua sakang kulai. Apa pernah? Ay kaki bawa salin ayu ni mentasi aku. bisa masih gasli ayo moso perbaji kaso ciba ayo moso gai ni sibuk karpana baji ye palasi singkra perthai so ciba ge perbaji obos thang nuna riba husne kon karbawa ma baji singkra per bisira ro hu tanang be ciba hospital ne Pakai berak hospital lama kata. Ya, makasih apa lu dulu nala kamera nak aku senala. Cini parko baru pieta pernisra. Next time aku parko ni aku yang sekolah. No, ini cuma nala kan ro. Kedua damdi. Sengku semua super pagi rujulang bawa banyak. Mesau bunyi ni kita karpan apa ji? Oh masih, mau ni apa nunggu ada? Nunggu apa taso? Pisre, apa bidi karpan apa mana? Mesau berasa bidi pala karpai. Ay, apa? Papa tu di sana ni sesuatu kan dah. Ayo, nanti sana aku buat apa? Apa? Ini taso bila saya. Ayo, teman balai. hei sabilai be taso bilai geje mana be 풀 비방식 문치면아 orang nani mama usah apa ke? Ada, bibi bagi siapa nak pasal saya kan dia mencipta. 사실아, 아유, 뭐라지라? 마사 몰래 사실이 싫으면 부트룩, 또 사내면 잡으래 샤바 가먹는 나네. 마트 사실 코로 자주 발래. 비딩 버리잖아 고브라, 바보. 아유, 감도 콜라 많은 코로 전화 날래크. 사내는 감도 보고는 할거 아니카는 마카나 머리서 상장 많지고는 세라부른 잘라 두스토하네. Biarkan babu tuh kalama, mana ni no piring yang babu, mama mabi tuh kalam nani punya, takkan proses, honai, mana nak tanam biar aku kaput, jangan pergi, mana isbah, musang kai naik unai, jangan kau tuan ese, so seperti ngangha, mati kalau mau nari bima, biar baca ni jah kasian, bima siapa zabla jebla, biar baca aku sih aku tuh kalam kanan sih ni isi babu, ay, kamu tapi ni orang aku tuan, tapi mau koran he, engkau dia, menciptakan koran ni fai. Biko nak langsung. macam bonsinya nane kamsa prat kan terlai nane tangdemen angin. Hekra usi seleng sah nan leng perlai bai. Ma kalau mau nang gong be sasa seko. Si rabu den hala. Reden babu diktar. Nei, ma tu buku lah. Ayo lah.
गोदोनायावथ' साबोन होनानै दै होबासो रिमोनगोन ना दैथ' होजानाय नङा आरो साबोनखौथ' खिग्रा जानायावसो खिनो हायाबासो साबोन फुनानै खिहोनो ओमफ्राय खिग्रा जाबासो खिथ'आव साबोन फुनानै खिनो हानायनि बेफोरबायदि फुनानै होनो दाथ' गोदोनायाव बेफोरबायदि बोरै फुनानै दे मा खालामबावनो आं साननानै मोनलाहाय सानदाजा आयै सावलियाफोर मा जालायखो आंना फिसौआलाय मा जाबावनो आरो जानायालाय जालाय जाख्लायलाय जाखोलाय जाजोबथारबाय नुबायना आयै नोंसावला दुस्थ'नो खामानिया मा खालामदों ओंखाम दोआवसो हाबनानै थानायखौ नुवाखै खर'आनो आंना फिसौआ ओंखाम दोआव हाबनो मोनलायलायनाय मा खालामनानै थाबाय थायामोन नोंसोरा हा मा खालामनानै थाबाय थायामोन माबाहाय आयै आङो बेयाव दै फुदुंनो होननानै आराम दोनदोंमोन आङो ओंखामखौथ' आं कुकारावसो संखायो ओमफ्राय नैबेयाव दै फुदुंनो होननानै दोननायावनो माला गेलेखो नुस्लाबासै आङो आव सारिखा सानैबो एखेबारे मिनिनोआनो गैखाया बेफोरबायदि सिंसि जाबायबायो दालाय माथो खालामनो सानखो बिदि बख'बा गगोन सानदों नामा नोंसोरो गुद दाउसोरावफोर थां बेखौ हाखावग्रा माबा मोनसे बुस्थु लानानै थां फैथार बिदिसो हाखावाबा जागोन नामा बिदि बख'ग्रा बिदि गबायलायगोन दा गोदोनाफ्रासो मस्रायलाबायगोन मिथिबाय खर' गाज्रिफोर आयौ बिदिसो होमबालाय प्लाससो लायनानै फैनांसिगोन माथो हाखावनो ओंखाम दोखौनो ओइ सानदा जाथारलायनानै फैदोहाय आंना गोसोखौनो बोरैबा मोनजोबथारबाय गम आं थोनो जागासिनो बे आंना फिसाया रलिउ लायगौ आयै बन सिनायावसो थालांजोबसैलै आंना खामानियानो सिगाङावनो होनखाथारदोंमोन आङो मेथामेटिक्सखौ मोजाङै फराय होननानै मा गोरा दं मेथामेटिक्सआवलाय हो ओमफ्राय ओइ आयु जोमैजों माथेनाजोंथ' मा लिरनानै हरदों आयै पेपारखौ नायनानै आंहासो उल्था खर'आनो गिदिंजोबसैमोन नुबाय मालाय हौवासाफ्रा पास जाजोबनानै आरामनो गलांबाय बिसोरो दा नोंस्रा एक्सट्रा क्लास लानांबायना आरो सना नोंहालाय पास जाखानायालाय मानो जिरायबाय थादों बिसोरजोंलाय माबाहाय मेम रावबो फैयाखैहाय बाहेरायाव थानो बोरैबा मोनदां ओंखायनो बिसोरजों थाफादां जागोन दे ओमफ्राय ओइ मार्टिना खदाल हाथायखौ देखायबाय थादों बबेनिबा जायाफ्रा मा ए प्लास बि होल स्क्वायारनि फर्मुलाखौ होनलाय ए माइनास बि माइनास 3cd आयौ नंमारगौसो खलथानो गैया नारेंखलनो गैमारा बेनाव मारै जाबावगोन दे बिदिजों एफा सिम्पोल फर्मुलाखौ हायाबालाय मा माबागोन दे फरायगोन दे नोङो क्लास 10 मोनफैलायबाय मेम आंथ' फरायनो होननानै सानखायाखैमोनहाय माबा आङो मडेलिंसो खालामनो सानदोंमोन ओमफ्राय मडेलिं खालामनानै लासाव खालामनानै फैसा जमा खालामनानै बिजनेस खालामसै आरो स' बेखौ वाटेभार आंना आइडिया मोजाङानो ना मेम बबे खर'नि मोजां जाखो मेथामेटिक्सखौनो रोङा नोङो बिजनेस खालामनो ओंखारलायबावदों जायाफ्रा मा थगाय जाजोबाबानो जाबाय नोङो आं दिनै फरायनोथ'ला मिथिबायना आंना खर'आ बिराद गरम जानानै दङ मिथिबाय नोंसोर गाबोन मोजाङै फर्मुलाखौ फरायनानै फैगोन नोंसोर साथामा एखेबारे फेल जानानै आंखौसो दोखो रायजाखादों नोंसोरो एफा इजि इउनिट टेस्ट लाबाबो हाया बेखौनो फेल जानानै होनानै आंहासो दोखो रायजाबाय प्रिन्सिपालजों मोजाङै फरायनानै फै गाबोन मिथिबायना अ माय गड प्रिन्सिपाल अरलाया माथो बिराद रायथारदोंनो जोंना मेमखौ फुजा मेमखौ स' बेखौ वाटेभार क्लासाथ' जोबलायबाय मेलायाव आव बेरायहैनोसैलायथ'दोलै लोगोफोर औ लोगोफोर मेलायाव जेनेबा हले आराम बेरायखावहैनांसिगौहाय थ'दो आब' ओमफ्राय नै जोंना बेसेबां मोजां जानानै दंखायो नैबेयाव मिथिबायना बेरायनो मोजांथार ओंखायनो नोंखौ माइन फ्रेस जादों होननानै बेयावनो लानानै फैबाय आङो आयौ दंनायालाय नंगौ आरो ओमफ्राय जोंनिथिं बेफोरबायदि जालायलायनानै दंथारो आरो मालाबानो जा साफा खालामखाबाय माथो टुरिस्ट प्लेस बानायबानो जासिगोन ना बेयाव टुरिस्ट प्लेस बानायबाथ' जा मानसिफोर फैखागोन बेयाव औ बेवहाय बिराद मानसिफोर फैगोन आरो ओमफ्राय आंबो खालामनो सानदोंमोनहाय ओमफ्राय जोंना आफाया जेब्लानिफ्राय किडनि मोजां जाफिनदोंना गासिखौबो सेनानै लाजोब्बाय बाल ओमफ्राय दाना आंहा जेबोखौनो मोनला मा खालामबावनोसो सानबाय आङो आंनि एसे आइडिया होदोबालायमोन खोनाबायना माबाहाय खोनाबायना प्रिया आंनाव माबा बेफोरबायदिनो बिजनेस आइडियानि माबायानो जेबो माबायानो गैथाराहाय आइडियानो गैथारा खर'आवनो जेबो फैथारा बेखौ नोङो आब' लिपिकानाव सोंनानै लायाबानो जाबाय दा आब' लिपिकायासो बिराद रोंगौ बेफोरबायदिखौ नङाथाय माथो आब' आंनो एसे खिन्थाबानो मारै बिजनेस खालामनांगौ माबा गैयाहाय आङो आन्दायलाजोब्बाय नै आफायाबो किडनि मोजां जानायनिफ्रायनो खावसे जाखानाय बिजनेसखौबो सेस लाजोब्बाय ओमफ्राय गैला मोनला ओमफ्राय दा आंहा बेखौ माबा खालामनानै मा खालामनो सानगासिनो प्रिया बेखौनो सिन्था दासि दे साननैसो उनाव आङो माने बिजनेसजों माने पार्टनारशिपआव खामानि मावनो नागिरदों माने आं एप्लाइ खालामनानै दोनदों नालाय बेयाव जुदि आङो साक्सेस जायोबा माने नोंजोंबो माने पार्टनारशिप खालामनानै आङो नैबेयाव
बिदिनो माबा मोनसे माबा टुरिस्ट प्लेस खालामनायनि माबा मोनसे खालामनांगोन दे नों जेबो जिंगा दासिना जोबोर साबायखर थाबाय लिपिका ओइ प्रिया दाबो जाया नामा फैथ' दहायनिफ्राय फन हरगासिनो आङो फनखौ थिखोलायबावा लोगोफोर थाथ' दे नोंसोरो आब' नोंबो थाथ' दे माबा नै आइजों जों माबा शपिं खालामहैनो नागिरदों जोङो ओंखायनो माने दा हाखु दाखु जागासिनो जोङो माने फुजानि अफार फैदोंनो दिवालीनि ओमफ्राय बेखौनो जों हाखु दाखु खालामहैनो नागिरदों नङाबा दा मोजांखौ मालाय लाबोजोबगोनहाय नङाथाय माथो जोंहाबो थानांगौमोन दे नोंसोर थ'गोदो दे जोङो फट'खौ मोननैसो मोनथामसो खेबनानै थांनानै माबा जोङो शपिं खालामहैनोसैहाय केमेराखौ नै बिदि थांनानै खेबजानोसै नामाथाय आब' नाङाहाय मा हनै सिहं जाजोब्बाय सिखारनानै गोजौ-जौनो नुहुरजोबसिगोन एसे जोबथेनानै लानो हाया नोङो सावआनो खाराखै बियो दाबो उन्दैनि गियानानो खारा नोंना आइ लाइमोन मोजाङै औहाय बोरैबा बाराय जाबाय बायगोनहाय सोरबा खेबबाय बायबा मोनथिबायना एसे माबा जेरै आइथिंखौ गाहायाव खालामबाल आयौ बेफोरबायदि गाहायाव होजानाय नङाथ' एसे गुदुंखाबाला गारिया ओमफ्राय दा गारियानो गुदुंथारना आंनि मोदोमा खामफ्रामा लाजोबगोनहाय जानाय नङाहाय मा गारिखौ एखेबारे बुलेट ट्रेन बायदि सालायबावमोन एसेबाव मालै रुफा मा खालामदों बेवहाय लाथिख' नै बेरायनो फैदों जोङो फ्रि टाइमखाय दे बेराय होनबालाय रुफा ओमफ्राय बिसोरजों रायलायलायबावदों आरो आं जायखौ सैया बिसोरजोंनो ओमफ्राय बिसोरखौथ' नोंसोर नायनांगौमोन ना नोंसोर जोंनो बडिगार्डमोन बिसोरो जोंखौ खिथु फैफालायदों आरो जोंखौ माबा खालामनो सानदों खोमा बिसोरो जोंनि खिथु फैलायलायदों माथो नों गोरोन्थि बुजिदोंहाय मा बिसोरो बिदि नंथारा बिसोर मालाय गावसिनि कुवारियावसो खामानि नायनो फैयाखै बे मालाय कुवारि दंना बिसिना नैबे हाजोथिं बोरैजाय लामाया नैबिथिंखाय कुवारि थांग्राया नैबिथिं थांनानै बै गाहायजों ओंखारहैनांगौ बिदिसो दा मा एसेखौनो नेगेटिभल सानो नोंसोरलाय सियरखाथ' बेजों थांनानै कुवारिनि लामा दंखायोथ' सियरखाथ' नोङो आब'जों जोंखौ थगायाखैथ' थगायाखैहाय मा आंनो जोंनि पुलिस थानायावनो आइजो पुलिस थानायावनो बिसोरनि केसखौ हेन्डेल खालामगासिनो ना गेजेर माबा बिसोर फैसा सेजानो नागिरोहाय ओंखायनो माने जोंखौ फुंनि प्रटेक्टखौबो नांगौ जायो नालाय ओंखायनो गासैबो डिटेलखौनो मिथिजोबथारा आङो मिथिबायना रागा जोंनो मा नांगौ आंखौ माथो रागा जोंखो दे आंहा माबा सेंग्राफोर दंबाथाय रायलायनो मोनथाराहाय गोसोआनो हमथानो हाथारा माबा रायलायफ्लांथारो थानायालाय बेफोरबायदियानो जाखागोनखा आब' फट'खौ खेबथ'लाहाय बेलेग दिनाव फैनोसै दिनै मुदायानो गाज्रि जाजोब्बाय बिसोरखौ नुनानै बेलेग दिनाव फैनानै आराम मिनिस्लु लालायनानै खेबनोसै जोङो आरो रुफा मिथिबायना बिसोर फै दिनखौ माला फैया बिसोरो बेखौ नोङो आरामैनो माबा खालामनानै जोङो खिन्थाखा मिथिबाय बिसोर फैनायाव जों फैया मिथिबाय नङाबा जोंना मुदा गाज्रि जाजोबनो नागिरो ना आब' जेबो खालामनो गोसो गैला आं फट' गारियावल' माबा सालायनानै थांसै जों बेनिफ्राय गोख्रैनो